थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा थाम्बनेलाव माबायदि थानाय आरो थाम्बनेलनि माखासे खोथाखौ एसेबाबो हमनो हाबाय आरो बुजिनो हाबाय जानो हागौ। गेदेरमा रायजो राजाफोरखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव आं गोजोननाय मोनगोन आरो गासैबो काहानिखौ बुजिलांगोन। दिनैनि बे समाव आं रायजो राजाफोरजों सावरायगोन। जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव बेसेबांबा गोजौ जौस्राङाव प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि खाथियाव थानानै खोथाफोर बुंबोदोंमोन। बेबायदि माखासे जौस्राङाव थानाय खोथाफ्रा दिनै नंखाय जानो थांदों। नैबेखौसो आं खावलायगोन। जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव बर' हारिनि गेजेराव गामि गामि जायगा जायगा बेरायनानै रायजो राजाफ्रा बेसेबांबा मिनि खुसिजों बेसेबांबा गिदिर गिदिर पेन्डेल बानायनानै माखासे समायना रमायना जौस्रांनि जायगायाव प्रमद बर'खौ बुंनो थाखाय गिबिसिन प्रमद बर'खौ रंजा बाजा बरायनानै माखासे बिबुंथि लाखिबोदोंमोन। प्रमद बर'आ बे समाव बुंदों मालाबा समाव एनडिपिफोरखौ नागिरनो थांनायावनो आर्मि पुलिसा सोरबा दाय गैयैखौ गावफ्लांबाय। बेफोरखौ जोङो बर' हारिया बावदो। सरकाराबो गावसिनि भुलखौ सिखार लाबाय आरो बेबायदि समाव सरकारनि जेसेबां नोजोराव जायफोर आबसुनि सोमावसारनायाव जायफोर आर्मि पुलिसनि नोजोराव नागिरजानाय सोरबा बिल्टिनि समाव नागिरजानाय सोरबा एनडिपिनि समाव नागिरजानाय बेबायदिखौ दिनैनिफ्राय गाव गावनि न'आव थानानै मावै दाङै टाउन सहर जेरावबो गावनि गोसो बायदि रायजो राजाफोर बायदि फ्रि जासिगोन। बे एकर्डआनो बर' हारिनि बेसेबांबा गोजोनखौ सरकारा जोंनो होबाय आरो एनडिपि आफादाबो बेसेबांबा सम अबेबा खामानिखौ मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय। बेफोरखौ जेसेबां भुल खामानि मावदोंमोन सरकारा कनसिडार होबाय। गोसोबायदि गावनि न'आव थानानै गोसोबायदि रायजो राजाफ्रा जेरै खुला मुला जेरै बेरायो थिग बेबायदिनो बेरायनो हासिगोन। जेरावबो मावै दाङै जानो हासिगोन। बेबायदि बे एकर्डआ जोंखौ बर'फोरनि आरो सिमा बारायनाय आरो एनडिपि आफादनि जेराव थाग्राफोरनि थाखाय उदां जाबाय। जिखुनु जाया समाव बर'फोरनि माखासे खोमसि समखौ स्रां खालायनानै होबाय होननानै प्रमद बर'आ जौस्राङाव थानानै बुंबोदोंमोन। बेफोरबायदि माखासे खोथाफ्रा दिनै जोङो आसखान्दा जों नुदों। लोगोसे आं बेखौ फोरमायो मालाबा समाव अफ्रि दैमारिया आर्मि पुलिसजों लांजानाय मालाबा समाव खबर लाजानाय आरो गेजेराव खोनादोंमोन देरहासार इस्लारिखौबो आर्मि पुलिसनि माखासे नोजोराव दं होननानै। लोगोसे आं नैखौ आंनि पार्सनेलि माखासे खोथाखौ आं फोरमायो बर' हारिनि थाखाय। आं नैखौनो खावलायो गेजेर ससेयाव सोरबा मुंख्लं न'खर माखासे जेलाव थाग्राफोरनि थाखाय मानो थाखाय देरहासारा सरकारनि सायावबा नोजोर फैदोंमोन। खनले खनले बियो जायफोर मुंख्लं न'खरफोर जायफोर जेलाव थाग्राफोरनि रायजो राजाफोरनि नोजोराव बुखुमानानै थानाय माखासे खोथाखौ स्रां खालायना होदों। बै समाव माखासेफ्रा बुंदोंमोन एनडिपिआ गासैबो जेलनिफ्राय गजोब्बाय। बेफोरबायदिखौ नंखाय खोथा बुंनायखौ दिनै गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव देरहासार इस्लारिया सोरां खालायना होदोंमोन। बेफोरनि थाखाय माखासे सरकारा नोजोर होदोंमोन। दिनै माखासे खोथाखौ जायफोर गादियाव थानायफ्रा लाजिनांदों आरो सम सम अफ्रि दैमारिया सोरबा दैदेनगिरिफोरखौ नंखाय राव बुंनायखौ आसि थुनानै बुंनाय खोथाफोरनि थाखाय दिनैसिमबो बबेबा खोथाफोरखौ नोजोर सरकारखौ लोब्बा लानानै माखासे बर' दैदेनगिरिफ्रा बबेबा खोथाखौ दुखु मोनो जानो हागौ। बिनि थाखायनो बबेबा खोथाखौ मालाबा जों खोनानो मोनो अफ्रि दैमारिखौबो आर्मि पुलिसनि सायाव नोजोर थायो। आङो माखासे खोथाखौ स्पष्ट बे भिडिअनि गेजेरजों बुंजोबला आरो माखासे सोरनिबा खोथाखौ बुंजोबोबा माखासे भुलबो जानो हागौ। आङो खोनानो मोननायखौसो फोरमायदों। लोगोसे आंनि पार्सनेलि खोथाखौसो फोरमायनोसै। एनएलएफबि आफादा जायनि सिगां बे समाव बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे बर'फोरनि गेजेराव आफाद जोनोम जानो थांनो हासिगौ होननानै सरकारनि खबराव फैदोंमोन आरो सरकारा बे समाव मोनथिखादोंमोन आरो खोनाखादोंमोन बर' हारिनि गेजेराव सिलाय हमग्रा हाथियार हमग्रा आफाद जोनोम जासिगोन। बेबायदिखौ जेब्ला आंनि सायाव लकेल थाना एसपि एसडिपिअ
गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआ बा आइबिनि बा आइएनटिनि सिआइडिनि आंनि सायाव खबर लादोंमोन आरो आं नैखौनो बुंनांगोन गिबिसिन जोंनि बर' मानसि सासे क'क्राझाराव बिथाङा बबे डिपार्टमेन्टआव दंमोन जिखुनु जाया आं बावबाय आइबिनि ना सिआइडिनि खोमा बिथाङा आंनि नाम्बारखौ लानानै सोरनिफ्रायबा आंनाव फन हरदोंमोन आंखौ जेरैबायदि माखासे सिन्था धारना जानाय समाव आंखौ बिथाङा बुंहरदों जेबो सिन्था खालायनाङा जोङो नोंनि सायाव भेरिफाइ खालायनानै जोङो एसेबाबो सावरायलायनाय जाबाय नोंथाङा जेबो साननांगौ गैया बेबायदि सासे बर' आइबिनि जागौमोन आं बियो क'क्राझार हालामाव थायो होननानै बुंहरदों गावखौ आंनि थाखाय बिथाङा ओरैबायदि माखासे सरकारनि नोजोराव आंनि सायाव गोलैदोंमोन बे समाव बियो प्रटेक्ट खालायदों बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव थानाय जिखुनु जाया समाव माबा मोनसे सोरखौबा सरकारनि नोजोराव नुयोबा बा नंखाय माखासे खोथायाव माखासे लामाजों फान्दायनो सानोब्ला बेखौ जोंनि बर'फोरनि माखासे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव थानायफ्रा बै समनिफ्रायबो होबोदों आरो दिनैसिमबो आंल' नङा सोरखौबा जुदि माखासे बिदिनो बबेबा समाव नोजोर होयोबा जोंनि माखासे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव थानायफ्रा माखासे मदद होलायनाया मोजां बै समाव जाय क'क्राझाराव थानाय बिथाङा आंखौ दिनैसिमबो आङो मोगा मोगि लोगो मोनफेराखै फनजों आंखौ जेरैबायदि आंजों सावरायहरदों माखासे सरकारनि सायाव बियो माखासे खोथाखौ बुंदों बिथाङा बेबायदि गोदान आफाद जानो थांनायाव बिथाङा जेबो लोब्बा गैया आरो उनावबो बियो लोब्बा थानाय नङा बेबायदि माखासे खोथाखौ सरकारनि सायाव भेरिफाइ होदों बे बिथाङा जेरैबायदि आंनि सायाव भेरिफाइ होनायनि सायाव आं एसेबाबो आंनि बुंनायाव सरकारनि सायाव आंनि नोजोरा थायाखै बिनि सायावनो आङो आसा खालामो अरायसम बर'फोरनि माखासे गुबुन गुबुन आफादाव थानाय बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव थानायफ्रा हेफाजाबखौ होगोन आरो उननि समावबो होलांगोन होननानै आं आसा खालामो आंखौल' नङा जिखुनु जाया बर'फोरनि माखासे माबा मोनसे बबेबा समाव माबा मोनसे उसुबिदा जायोबा गावजों गाव हेफाजाब होलायनाया जोंनि बर' हारिनि थाखाय खौसे नैबेखौ आं आसा खालामो लोगोसे जेब्ला बिसनाथनि एसपिआ आंखौ लेंहरो बे समावनो लेंहरनानै आंजों सावरायलायो बे समाव आंखौ स्टेटमेन्ट लायो बे स्टेटमेन्ट लानाय समाव आंनिफ्राय गासिबो आंनि माखासे स्टेटमेन्ट लानाय समाव आङो बुंबाय माखासे आं न'खर जाबाय आं मा मावो आं बुंबाय ट्रेक्टर गंसे लानानै आङो बिजनेस मावो माखासे आङो मालायनि कन्ट्रेक्टआव आङो साब कन्ट्रेक्ट आं लानानै खामानि मावो बे समाव जेब्ला बे एसपिआ गावनि माखासे गोसो सिंनिफ्राय आंनि सिगाङाव फोरमायो बर' हारिनि गेजेराव मोनसे आफादा पलिटिकेलि जानो थांगोन आरो जागोन बे माखासे सरकारनि बुजा-बुजि बर'फोरनि गेजेराव माखासे जेरैबायदि बुजा-बुजि जानांगौ बेबायदि जायाखैबो जानो हागौ माखासे सरकारनि सायावबो गोरोन्थि थायो बे एसपि आंनि सिगाङाव फोरमायो आरो बेयो बुंदों नोंथांनि सायाव जों भेरिफाइ खालायबाय नोंथाङा जेबो साननांगौ गैया जोंजों रिलेसनाव थाबाय था बेबायदि खोथाखौ माखासे बुंबाय साननैसोनि उनावनो NLFB आफादा बाथा सारा बख' सारमोनहा आनज्रायलांबाय होननानै जों खोनाबाय बेबायदि समाव जेब्ला आङो बेबायदि माखासे स्टेटमेन्ट आं लाजादों आरो आं आसा खालामो बे एसपिआ जेरैबायदि आंनि सायाव एसेबाबो माखासे खोथाखौ आंनि थाखाय मोजांनि खोथाखौ सावरायदों आरो बे बुंदों सरकारनिबो माखासे गोरोन्थि दं नैबेखौनो आं खावलायो जिखुनु जाया समाव बर' हारिनि थाखाय साबैसे एसपिआ बर'फोरनि थाखाय मोजां खोथा बुङो आरो साबैसे बबेबा बर'फोरनि माखासे बबेबा सावरायलायनाय समाव एसपिफ्रा माबा मोनसे बर'फोरनि थाखाय मोजां सावरायलायनांगौ मोजां डिसिसन लानांगौ सोरबा दाय गैयै मानसिखौ सरकारा मानो नोजोर होबाय थायो होननानै सोरबा एसपिआ सोरबा दिल्ली सरकारनो सोरबा गुवाहाटी सरकारनो लिरनानै हरो नामा बेखौ आं आसा खालामो जेसेबां आसामनि डिस्ट्रिक्टआव एसपि थायो जेसेबां डिसि थायो बर'फोरनि थाखाय मोजां मोनसे रादाब दैथायहरो नामा सरकारनि खाथियाव बिनि थाखायनो जोंनि माखासे बर'फोरनि सावरायनाय जिखुनु जाया समाव जोंनि साननाय हनायफोर बायदि जास्लाबा लोगोसे आं बेखौ खावलायो जेब्ला आङो लकेल एसपिनो आङो स्टेटमेन्ट होनांदों आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनो आं स्टेटमेन्ट होनांदों बेबायदि समाव मानो थाखाय जेसेबां एनडिएफबिआनो
सानसेबाबो एनडिएफबि साननैबाबो एनडिएफबि जिखुनु जाया समाव जेसेबां एनडिएफबियाव सानसे थादोंबाबो बोसोर बोसोर मावदोंबाबो बे एनडिएफबियानो। अब्लाबो आं आसा खालामो गुबुन गुबुन जोहोलावफ्रा गुबुन गुबुन बिथांमोना दिनैसिमबो आर्मि पुलिसजों मेन्टेलि टर्चार होजाया, स्टेटमेन्ट लाजाया। दिनै माखासे मानसिखौ मानो पुलिसफोरनि सरकारनि नोजोराव मानो मेन्टेलि टर्चार होयो, नैबेखौसो आंनिफ्राय खावलायनाय। आरो जेब्ला रन्जन सारमोनखौ आरो जेब्ला एनडिएफबिनि माखासे सानमारि बे CID कर्टआव जेब्ला एनडिएफबिनि माखासे केसखौ डिक्लेयार होदोंमोन, बे समाव जेसेबां आफादनि सोद्रोमाफ्रा आरो जेसेबां रायजो राजाफ्रा एनडिएफबिखौ मोजां मोनो, जेसेबां गाव गावनि न'खरनि बिदा फंबाय जाथि खुरमा जेब्ला बे CID कर्टआव फैदोंमोन, बे समाव आंबो नुजाफैदोंमोन। बे समाव लोगो लोगो आंखौ जेब्ला एनडिएफबिफोरखौ सोर अबे केसाव सोर बेसेबां साजा मोनखो बेखौ डिक्लेयार होसिगोन बा बे खालि होगोन, बे खालि गासिबो आंखौ जेब्ला गुफुर हालामनि SDPOआ आंखौ लेंहरबाय, नों बहा दं? आं बुंबाय गुवाहाटियाव आंनि हा दं, आं फाननो फैदों। बे बुंबाय SDPOआ नों थाबैनो फै, बे हाखौ बा जोङो नोंनि हाखौ बायगोन, नों न'आव फैना थाफै। बिथांमोना सोमावसारफिनगोन बेबायदि पुलिसनि नोजोराव थायो आरो दिनैसिमबो दं। आङो नै मैया दाखालिनि खोथाखौ आं बुंनि, जेब्ला रन्जन सारनि डिक्लेयारखौ होगोन बे समाव आंनि न' खाथियाव थांनानै, आंनि न'आव थाङालासिनो आंनि न' खाथियाव थांनानै आंखौ सोंहैदों बिथाङा बबाव थायो आरो बिथाङा मा मा गारि सालायो, बाइकबो सालायो नामा, गारिबो सालायो नामा, बेबायदि आंनि खाथियाव सोंनानै फैदों। आंखौ दाय दंबा आंनि न'आव डाइरेक्ट थांनानै आंखौ सोंहै, आंनो लाइजाम हर, नोंथाङा ओरैबायदि केस दं, ओरैबायदि माखासे माबा दं, पुलिस थानायाव नुजाफैनांगौ। आंनि न'आव थाङालासिनो लामा ससेयाव थांनानै सोंनानै फैनाय पुलिसा मा जोंनि सायाव खनले खनले नोजोर होयो। आं बेखौनो आसा खालामो बबेबा समाव एनडिएफबिनि बबेबा केस डिक्लेयार होनो नागिरोबा, अबेबा एनडिएफबिनि माखासे जेलाव थाग्राफोरनि साजा होनो नागिरोबा, माखासे न'आव थानानै जिरायनानै थानाय माखासे एनडिएफबिफोरखौ मेन्टेलि टर्चार होनाय, अबाव थाङो अबाव थाङा, नैबेबायदि नोजोरा थाबाय थायो। आरो जेब्ला एनडिएफबि जायैनि सिगां बे समावबो आंनि सायाव ओरैबायदि माने CIDनिफ्राय, INTनिफ्राय, लकेल थानानिफ्राय, SPनिफ्राय, IBनिफ्राय आंनि सायाव ओरैबायदि माने तदन्त। बे समाव आङो दिनैसिम रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायाखैमोन। दिनैनि समाव आङो मानि थाखाय फोरमायखो, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोजोन जाबाय आरो बयबो आलो गोजोनै फ्रि जासिगोन। बै समाव बबेबा मावथावै खामानिखौ मावफ्लांबाय, आर्मि पुलिसाबो मावफ्लांबाय, जोङो मोननै बर' हारिजों आरो सरकारजों बिटिआर एकर्डनि उनाव जोङो गोजोन थासारि फैबाय आरो सरकाराबो बेबायदि भुल खामानि मावला आरो बर' हारिनि गेजेरावबो हाथियार हमग्रा आफाद जोनोम जाला। बेबायदिखौ सरकारजों बुजा बुजि मोनसे सक्ति जादोंमोन। जोबथारनायाव आं बेखौ बुङो, जोंनि बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा दिनैसिमबो रायजो राजाफोरनि खाथियाव मोजां सम जिरायनो हानाय आरो रायजो राजाफोरनि खाथियाव मोजाङै फ्रि नुजानो हानाय, टाउन सहराव थांनो हायै, बबेबा लंपेन्ट गांसे गस्ला गांसे मुलि थरसे लायनो थाखाय दिनैसिमबो एनडिएफबिनि जायफोर बिथांमोना फ्रि जायाखै, बिथांमोनखौ टाउन सहराव नुयोबानो हमनायसिम दिनैसिमबो दं नोजोराव, पुलिसनि नोजोराव। नैबेखौ अब्ला बर' हारिनि गेजेराव बे एकर्डआ माब्रै उदां जाबाय होननानै बुंबाय थाखो, नैबेखौसो आं बुङो। दिनैसिमबो ससियेल मिडियानि गेजेराव फ्राय बाहागानो फैयाखै आरो फैयाबो मोजां, बेखौसो आं खावलायो। बै समनिफ्राय बिटिआर एकर्डनि उनाव बुंबाय थादोंमोन बर' हारिजों आरो सरकारजों जिखुनु जाया जोङो बै जानाय जाथायफोरखौ जोङो गासिबो सरकाराबो बावबाय, एनडिएफबिआबो बावबाय, जिखुनु जाया हारिनि गेजेरावबो बावनांगौ। नाथाय दिनैसिमबो जायफोर एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा टाउन सहराव गावनि बेमारखौ नायनो थाखाय दिनैसिमबो टाउन सहराव फैनो हाया आरो ससियेल मिडियाआवथ' नुजालायनाङा, गावनि गामियावनो फ्रि भाबै बबेबा खेला दुला बबेबा टाउन सहराव फैनो थाखाय दिनैसिमबो फ्रियानो जायाखै। टाउन सहराव जुदि नुनांगौबा बिथांमोनखौ आरो जेलाव हरबावगोन, बेबायदि सिस्टेम जानानै दं। अब्ला माब्रै जों फोथायगोन? अफ्रि दैमारिखौनो होन, देरहासारखौनो होन, गुबुन गुबुन बिथांमोनखौनो होन, आंखौनो होन, एनएलएफबि आफाद जायैनि सिगांनो सरकारा एडभान्स मोनथिखायो बर' हारिनि गेजेराव
हाथियार हमग्रा आफाद जोनोम जागोन। बे समाव आंनि सायावबो एसेबां अत्याचार। जों बेखौनो बुङो गासिबो एनडिएफबियानो। नाथाय दिनै मानसि सायख' अत्याचार होबाय थानाया बियो सरकारनि नोजोराव मानो थाखाय? गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं बेखौनो सोङो, मानो थाखाय सोरबा जेलाव थाग्राफोरनि थाखाय माबा मोनसे केस डिक्लेयार होनो थाङोबाबो बे समावबो सोर अबाव दङ अबाव गैया, अबाव थांदों अबाव मादों, बेबायदि दिनैसिमबो सरकारनि सायाव गाज्रि साननाय नोजोरा दिनैसिमबो दं। आरो आं बेखौनो खावलायो, जायफोर आर्मि पुलिसनि नोजोराव दं बिथांमोनखौ मालाबा वारेन्ट केसाव हमनानै लायनानै अबेबा बिथाङा दिनैसिमबो फ्रि जायाखै बिदि हमना लांनानै जोंनि आखाइनिफ्राय खारदों, बे समाव जों गावनो गोनां जादों, नैबेबायदि कन्डिसनाव सरकार आर्मि पुलिसनि सायाव नोजोर दं, दिनैसिमबो दं। जुदि सोरबाफोर एनडिएफबिनि बिथांमोनहा सोरबाफोर बै समाव आर्मि पुलिसनि नोजोराव थानाय मानसिफ्रा माबा मोनसे जुदि मालाबा हमनानै लायोबा बिथांमोना जोंखौ जोनानै खारदों, जोंनि सिलाइखौ सेदों, बिथांखौ जों बिनि थाखाय गावनो गोनां जादों, नैबेबायदि कन्डिसनाव दिनैसिमबो जोङो नुदों होनबाबो खुनु आपत्ति गैया। नैबेखौनो आं खावलायो। मानो खनले आङो पार्सनेलि आं माखासे सरकारनि सायाव एटेक खालायजायो? मानो थाखाय सोरबा जेलाव थाग्राफोरनि थाखाय सिनियर दैदेनगिरिफोरनि सायाव केस डिक्लेयार होनो थाङोबानो अबाव थायो, मा गारि सालायो, बे सरकारनि नोजोर थायो नामा? नैबेखौ आं दिनैसिमबो बर' हारिनि गेजेराव बे बिटिआर एकर्डआ मालाबाबो गोजोन थासारि एकर्ड नङा। नैबेखौ आङो डाइरेक्ट थोंजोङै बुङो। दिनैसिमबो माबा मोनसे सोरबा वारेन्टआव हमजायोबा बिथांखौ सिलाइ सेनानै खारनानै गावनायनि माखासे नोजोराव दिनैसिमबो दं होनबाबो खुनु आपत्ति गैया।